खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे देहानि बागै भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव खुगानिफ्राय ओंखारनाय गाज्रि हां एबा खहाय गाज्रि मोनामनायनि होबथानायनि माखासे राहाफोर फोरमायनो नागिरदों। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। आं दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों खुगानि मोनामनायखौ फोजोबनो थाखाय मोन8 गोहोम गोनां मोजां आदारनि बागै भिडिअ लानानै फैदों, जाय नोंनि हां लानायाव बिबार बायदि मोदोमनाय जागोन। खुगानिफ्राय गाज्रि हां लानायखौ माबोरै होबथानो? जोंनि हाथाइखौ गोबाव समसिम मोजाङै लाखिनो थाखाय खुगानि सावस्रिया जोबोद गोनांथार। खुगानि गाज्रि सावस्रिनि जाहोनाव गोबां देहायारि जेंना सोमजिनो हागौ। गाज्रि हां लानाया मोनसे सरासनस्रा अबस्था। गाज्रि हां लानाय एबा खहाय मोनामनाया साखोन-सिखोननि आंखाल एबा गोलाव सम खुगानि बेरामनि गुबुन लैखोनफोरनि थाखाय जानो हागौ। जोंनि जिउ खुंनाय राहाया जोंनि खुगानि सावस्रियाव मोनसे एंगारनो हायै बिफाव लायो। जों जा जायो बेयो जोंनि हां लानायखौ गाज्रि एबा साबसिन खालामनो हागौ। गोबां जाग्रा आदारफोरा गाज्रि हां लानायखौ फाहामनो थाखाय मिथिजायो। मोजां आदारा गावनि गोबां मुलाम्फा आरो गोजौ थाजिम गोनांथिनि थाखाय गावबा गावनि मुंखौ बानायो। नैबे भिडिअआव जों साबसिन आदारफोरखौ दिन्थिदों जाय गाज्रि हां लानाय एबा खहाय मोनामनायनिफ्राय उदां खालामनायाव मदद खालामो। बबे आदारा गाज्रि हां लानायखौ बोखारनायाव मदद खालामो? फैदो दानिया बेनि बादै सावरायदिनि। सेथियाव दङ घि। घिया नोंथांनि आदाराव सोफादेरनो थाखाय मोनसे जोबोद मोजां, मानोना बेयो गोबां गुबुन गुबुन रोखोमै गाज्रि हां लानाय एबा खहाय मोनामनायखौ होबथायो। घि आरो गुबुन गायखेरजों दिहुनजानाय मुवाफोरा भिटामिन डि जों बुंफबनाय, जाय देहायाव बेरामफोरनि बारायनायखौ खम खालामो। जुदि जों मोजां बेक्टेरियाजों बुंफबनाय प्रबाय'टिक घि जायोब्ला बेयो जोंनि उदैखौबो गोजोन होगोन। नैथियाव दङ तुलसि। बिजिरसंनायाव मोनदों दि तुलसियाव पलिफेनल मुंनि मिथिंगायारि गुनआ मोनामनायखौ फाहामनायाव गोहोम गोनां। तुलसियाव गोबां बिबांनि क्ल'र'फिलबो थायो। क्ल'र'फिलखौ बिलाइ गोनां गोथां मैगंफोराव एबा सुफुंग्रा महरै मोननो हायो, जेराव बेयो मोदोमनायखौ आबुङै फोजोबा, नाथाय क्ल'र'फिलआ बेखौ होबथानायाव मदद खालामो। थामथियाव दङ गोथां साहा एबा ग्रीन टि। बेनि मोदोमनायखौ होबथाग्रा गुनखौ बाखनायनांगोन। ब्लेक आरो ग्रीन टि मोन्नैयावबो एन्टिबेक्टेरियेल एन्टिअक्सिडेन्ट थायो। साहायाव मोन्नाय पलिफेनलआ हां गाज्रि मोनामनायनि जाहोन सालफार खौसेखौबो खम खालामो। ब्रैथियाव दङ गोखै फिथाइ। भिटामिन सि जों बुंफबनाय गोखै फिथाइ आरो गुबुन जाग्रा आदारफोरा हाथाइनि मोदोम बुनायखौ होबथानायाव मदद खालामो। हाथाइनि मोदोम बुनायनि जाहोनाव हां गाज्रि जानो हागौ। बेनि अनगायैबो हाथाइनि गुबुन सावस्रिनि जेंनाबो जानो हागौ। बाथियाव दङ हाइजें। हाइजेंआव मोननाय 6-जिनजेरल मुंनि मुवाया मोनसे खुदै एन्जाइमखौ सांग्रां खालामो, जाय खुगायाव थानाय सालफार खौसेफोरखौ सिफायनायाव मदद खालामो। न'आव गोख्रैनो खुगाखौ साफा बानायनो थाखाय गुदुं दै, थाजिम लेबुनि रोसि आरो हाइजें गलायना हो। थाजिम लेबुनि रोसि आरो हाइजें मोन्नैबो बाहायजाथाव, नाथाय थाजिम हाइजेंआ साबसिन। दथियाव दङ जिरा बेगर। हां मोनामनायनि थाखाय मुंदांखासिन मुलिया जाबाय जिरा बेगरफोर। बेबादिनो दालसिनि आरो पुदिनाखौ गाज्रि हां लानायखौ होबथानो थाखाय बाहायनो हायो। स्निथियाव दङ चेरि। गुबुन फिथाइफोर बायदि चेरिआ मोनामनायखौ होबथायो, नाथाय बेफोरनि उफ्रा मुलाम्फाबो दं। बेयाव गोबां फाइबार आरो भिटामिन सिबो थायो। दाइनथियाव दङ डार्क चकलेट। डार्क चकलेट जायोब्ला खुगानि बेक्टेरिया खम जायो आरो प्लेक जमा जानायखौ होबथायो। बेखौ दिन्थिनाय जादों दि बेयो इनामेलखौ गोख्रों खालामो, जायनि जाहोनाव हाथाइ गाज्रि जानायखौ होबथायो। गोबां जाहोनफोरा जोंनि खुगानि सावस्रि आरो गाज्रि हां लानायाव गोहोम खोख्लैयो, बेनिखायनो जोंनि गाज्रि हां लानायनि जाहोनफोरखौ बुजिनाया गोनांथार। बे जाग्रा आदारनि अनगायैबो सानसेयाव खेबनै ब्रास खालामनाय, माउथवाश बाहायनाय बायदिफोरा माखासे राहा,
जायनि गेजेरजों नोंथाङा गाज्रि हां लानायखौ दबथायनो आरो फाहामनो हायो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। आरो गोदान भिडिअ'नि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामनानै लादो। गोजोन्थों।